Malu katanya. Roro. Emak masih sidengmoनलै ini. Kitnya belum enggak. Sैमाबो फिसिदों गन्द्रायाव. Halo, soर नायदों कमेन्ट हर, सोर दं? नै जोंना अमाया 4,000 गुफुरसो। हेलौ दसे कमेन्ट हरलायदो सोर सोर दङ। ओइ हेलौ आंना मेसेजआलाय मानो नुजायाखैलै? हेलौ नै अमाया जोंहाना गन्द्राया नै बार गिदिर बानायखादो। मा थांखो? रावबो कमेन्टबो हरा नामालै सोर सोर नायदों हेलौ। खैजन थांखो? 6 जन थांबाय। थांलाय फैलाय दाउआबो होना दाउआ। कमेन्टआनो गैया लाइक मारना थांदो सोर सोर दङ। हेलौ कमेन्टआनो गैया। लाइक कमेन्ट सेयार खालाम। गैया माथो रावबो कमेन्ट हरा नायनानै सिरिल' थायो आरोना। दे जोंहाबो हरलायदो मेसेज हर। बेयाव नाय कमेन्टआव। दाउआबो जाबोलायदों माथो नै। दाउआ बेबो मासे ओइ माथो सियाराव बायलालासो न'आवबो जोंहाना। बे दाउ बासा बे अमा बासा ओइथिं मानसि बासा। दाउआ खैथा जागासिनो? मानै। मा थांखो माया माया थुजा लांलायगोलै।
कमेन्टआलाय माब्रै जाखो अमा थुख्लु नामाबो थुख्लुसो अमानि थुख्लु हेलौ हेलौ कमेन्टबो सासेबो हरा कमेन्टबो हरला आरोना नायनानै सिरि हेलौ गाइस कमेन्ट करो कौन है लाइक करो शेयर करो अच्छा फटाफट फटाफट से शेयर करो अभी देख रहा है पिक ये वाला पिक कितना लिया था इसको 4000 हेलौ हेलौ गाहरि चाবা गाहरि বগা কে গাহৰি ইমান ধুনীয়া চাবলৈ চানা कमेन्ट दियক কমেন্ট দিয়ক চাই কিনে सब खाই दिले न जाजोब्बाय अमाया सब खा दिया चंगुर कोको हो कांचेरो लाइक करो मेरे को चैनल अमायानो जाखाथेरा बेरे बासा देखायनोदां बेरे बासा माया दाख्लै खानाया मोखाङावनो जुजा जुजा जानाया एकदमबारे आयु बासानै दङ नैथिं नै बेरे बासाया आंना बायदि मोनसे मोननै जोंहा आइदै सासेया थान्दा थान्दानो सिला सिबगासिनो लाइक खालामदो जोंहा बिदाया लाइक खालामदो कमेन्ट खालामदो मैया इमान मानसि लाइक खालामाखै नामा खालामगोन ना रा गोजां बोथोराव खुवा खोनायाव थोरसि आं माबाफोरखौ देखायनो र' नै आंना बनाबो मेरला मेरलि जेदाव बासा अखा फैहां फैहां जादोंलै बोथोरा बा देनजारखा गोजांसु जोबदो सैमानि मुङाबो दाखुसो ने दाकु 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 हे दाकु दाकु नै नै दाकु दाकु सैमानि नामा दाकु ओमफ्राय अमानि नामा टुक्लु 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 नै टुक्लुआ उन्दु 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 उन्दुबायलै अमाया उन्दु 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 नै अमाया बिराद मोजां उन्दुखायो थेमा दं नामालै थेमा जाखांनानै मजा उन्दुनो ओंखारलायदो नै थेन्थाव लाय गलायबाय थोद जारला जा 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 मानो गारना लादो ओइ मानो गारना लादो इखो मानो गारदो मानो गारखो अरलागासिनोसो गैला सेस खुग्लुबबाय गैला खारलांबाय सैमाया
हेलौ हेलौ मा खबर लोगोफोर दाउस्रियाबो नै मानि गोजों माला फैदो दाउस्रियाबो दे बिदिब्ला दोनथ'नाय जाबाय दै बयबो दिनै सानसेनि थाखाय बाय बाय